त्रिपुरा मत होते ब्लक डेपुटेशन तो टीमी सिमिया आगे बरदाक तंगो दिनै विशेष के जों मारमान हिंखे जों साइमानो त्रिपुरा सरकार बीजेपी सरकार जे हारे दिनै त्रिपुरा सारगनो त्रिपुरा राज्यको थङै दंखा विशेष के दिनै ककबरा रोमान स्क्रिप्ट अब दिनै 50 बोसोर सिगां अब जों आन्दोलन खालामदोंमोन अब दिनै कोर इस्यु अब जों गाइसे डेपुटेशन होनाय थ्रु BDU टू द चीफ मिनिस्टर एंड गवर्नर कैसे दिनै विलेज कमिटी 2 बोसोर लाई थांगा ताक पॉइंटफोराव विलेज कमिटीफोराव नैनि इलेक्शन खाइया अबलाय दुर्भाग्य कोनो देशआव माहियाखौ त्रिपुरा राज्य व्यतिक्रम जत इलेक्शन हुई थांगा स्टेट गवर्नमेंट एसेंबली हुई थांगा एडिसी हुई थांगा म्युनिसिपल काउंसिल हुई थांगा जत इलेक्शन पाई थांगा किंतु एडिसी बेले इलेक्शन के बरफ कतार हुई दंगो अमन बरनि उद्देश्य दे तिनि त्रिपुरा सारगनो उन्नति खायनाया बरक जदि एडिसी बेले इलेक्शन खांफ्लाय जों रां माननाय सरकार बाइक दङ जों रां मार होनाय आबनो कतारना बागै बीजेपी सरकार स्पेशली त्रिपुरा सारगनो डिप्राइव खायनाय बागै वंचित खायनाय बागै बरक 2 बोसोर लाई थांगा ताक पॉइंट बरक इलेक्शन खाइया अमन के प्रमाण जे बरक सामानि सबका साथ सबका विकास अब कोनो अर्थ मैया सबका साथ सबका विकास के इक्वली इन एडिसी विलेज नाइडी तांगी एडिसी विलेज इलेक्शन खाइया अबन बरक सबका साथ सबका विकास सामानि आव जुमला आम ताताल ए बेला इम्पोर्टेंट जिनि कोर इस्यु जिनि त्रिपुरा मथानि शीर्ष नेतारक जिनि महाराज प्रदर किशोरनि नेतृत्वे दिल्ली थाङै दं बरक दिल्लीआव बरक सालायनाय कक सालायनाय जिनि कोर इस्यु जोंथ' साइमान जिनि नाहार मंगैज जिनि लं लास्टिंनि बागै जों गेटार डेभेलपमेन्ट जों स्टेटखौ दाबिनो थैजों सालायनाय दिन कोर इस्यु किन्तु बुसकांगो जों नां दंमानि स्पेशली विलेज कमिटी इलेक्शन ककबरा रोमान स्क्रिप्ट आबो जों मा सानाय दिनै जों खोनानाय सारायाव जों खबर मोननाय आं खोनाखा जे 6:30 समायाव बर' एपइन्टमेन्ट माखा दिनै बबागरा आना सावखा आरो 6टायाव बर' कक सालायनाय होम मिनिस्ट्रि डिपार्टमेन्ट होम मिनिस्ट्रि कक सालायनाय बे बर' गोबां मा बर' डिसकासन बिसिंदै बर' काम खायनाय खाया बर' तुनो साहरनाय ताबो दिनै 10 जन दिनै शीर्ष नेता दिल्लीआव थांजाक आं खोनाया कक साका बर' 6:30 समायाव बर' होम मिनिस्ट्रि मालायनाय आरो अफिसाराव बर' मालायनाय बर' डिटेल बर' सालायनाय बर' नांहांखो बर' तेबो डायलग खायनाय मबाइल से पाया डायलग तेबो दंख बोरैबा आं खागावो दिनै त्रिपुरा मथानि मुभमेन्ट दिन हरमों ताबो जों पगियाखौ सारा त्रिपुरा बरक साइमानो जे दिनै त्रिपुरानि महाराष्ट्र नेतृत्वे ताकफानो जों बरक जे इन्टेलेक्चुअल ग्रुप शिक्षित समाज कर्मचारी सिख्ला युथ छात्र जत्तनो दिनै महाराष्ट्र हामजागो दिनै पार्टीनि हामजागो जों नुखा टुकटाक दिनै ग्राम रग पाराव बरक मास मोसो दिनै बीजेपी हाब दंगो दिन त्रिपुरा मथानि राय रक बानि जे बरक गरीब बरक रक अब कुनु बेपारिया जों साइमानो 90% बरक जों थानाय इलेक्शनाव प्राय 5 लाखनि ऊपर जों बुथ माखा त्रिपुरा मथा 5 लाखनि ऊपर जों बुथ माखा 5,000 थाङानो 10,000 थाङानो किन्तु साइड बाय साइड जों कुनु दं गोबां दिनै मथाव बाहायनो फयदाग सिनाराग गोबां बर' हाबै दं दिनै मथानि एकजन थाङाखैलाय आं बुनि पार्टीनि बरक 20 जन फाय हाफायो আমার কোনো ব্যাপারিয়া आं अब दिनै आं बेलाय खुसिंखा बर' दिनै किल्ला ब्लक त्रिपुरा मथाराव होनाय दिनै ब्लक डेभेलपमेन्ट अमन उद्देश्य दिनै गेटार डेभेलपमेन्ट दाबि बांगुन दंगो साइड बाय साइड दिनै मोस्ट एसेन्शियल जोंनो बेसिके दिनै बीजेपी आईपीएफ सरकार जोंनो थों तमानि मोनसे कारण बर' विलेज कमिटी इलेक्शन खाइया बर' ब्लक बर' चेयरमैन चागै बर' इलेक्शन खाइ दंगो कारखुन खाइ दंगो जाहाथे दिनै आसल दिनै बर' ब्लक ग्रियावनो बर' बान्दै दंगो ब्लक चेयरमैन चागै ब्लक चेयरमैन तो नमिनेटेड छी सिलेक्टेड छी बर' कोनो इलेक्टेड या बर' कोनो पावर सिकरै बर' दिनै एडिसी इलेक्शनाव बीसी इलेक्शनाव इलेक्टेड खायाखै दिनै पावर होनाय अब बर' किरिबो नायदे बनि बागै ताबो सत्तो दिफारेन्स रक तमा वानसा तमा तिब्रासा जे बिस तमाइ रक इभेन बीजेपी नङाइ रक हाइनो ताव डिप्राइभ दं अन बागै जों दिनै सारा त्रिपुरा राज्योआव जों माहाय खाइ दङ आं खागागो दिनै सरकार माने बीजेपी सरकार मेदेरलि बर' कन्सिडार खाइनाय दाबिनो किल्लाव जागा